खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 जुलाइ मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'हारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि, देहाखौ आरामै दोनगोन, खामानि दामानिनि फारसे गोसो जानाय नङा, खामानिनिख्रुइ गावनि देहाखौ बांसिन जोथोन लाखिगोन। वृष राशि, नखराव मुवा बेसाद खहा जागोन, खहा जानायखौ मिथिस्लाबनाय नङा, नखराव आंखालनि समावनो आंखाल जागोन। मिथुन राशि, गोसोआव नखरनि फारसे दोहोन दौलत सोरजिनो सानगोन, दोहोन सोरजिनो सानब्लाबो जाफुंसारनायनि फारसे गोब्राब जागोन। कर्कट राशि, नोंथांनि थाखाय मोजां सान, साख्रि बाख्रियाव मोजां मासि मोनगोन, गोसोआव साननाय मिजिंआ जाफुंसारनो हागौ। सिंह राशि, मोनखानाय बेसादखौनो खोमाना लानांगोन, दिनै जेरावबो फेलेंल' जागोन, गावनि खाफालनि सायाव दुसिना लागोन। कन्या राशि, गोसोआव लोरबां साननाय फैगोन, गुबुनजों बादायलायनायाव जेननाय लागोन, गोसोनि लोरबांथिया नोंखौ जेरावबो फैमाल खालामगोन। तुला राशि, मोजां खामानि मावनायनि थाखाय बाख्नाय जागोन, समाजाव मान सन्मान बारायगोन, जेरावबो सिनाय जागोन। वृश्चिक राशि, गोसोआव गोबां थुलुंगानाय फैगोन, गुबुननि मददजों गावनि साननाय हनायखौ जाफुंसारहोनो हागोन, साननायफोरा उदां जागोन। धनु राशि, नखर संसारनि जेंनाखौ लानानै जिंगासिनाय फैगोन, गावनि गथ' गथायनि फारसे गोबां खोथा सानगोन, दुखु गोसोजों समखौ बारहोनांगोन। मकर राशि, नोंथांनि थाखाय मोजां सान जानाय नङा, हरखाब गारि मटर सालायनायाव सौदावनो हागौ, गुबुन जायगायाव दावबायनायनि सिगां सांग्रां जा। कुम्भ राशि, दिनै नोंथांनि गोथार सान, गोथार सानाव हरखाब लोगोनिफ्राय अनथोब मोनगोन, मोजां सानाव गोरिब सुबुंखौ अनसायनो सानगोन। मीन राशि, गोसोआव गोदान साननाय फैगोन, जामनाय मुवा बेसादफोरखौ नायनो बागोन, गोदान मिजिंजों आवगायलांनायनि थांखि लागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।